बिथांमोना मिथिजानाय मा खामानि मावदों, रायजो राजाजों मिथिजानाय मा खामानि मावदों जे उमुक उमुक एमपिर সময়ত তেখেতসকলে নিজৰ সমষ্টিত বা বড়ো সম্প্ৰদায়ৰ কাৰণে, বড়ো জাতিৰ কাৰণে বা বিটিসি অঞ্চলত বসবাস কৰা সকলো ৰাইজৰ কাৰণে একো কাম কৰিব পৰা নাই। आंहालाय मा टाइम फैबा आंहा आंनि बुंनांगौखौ बुंगोन, जौगा दा जौगा बेथनबानो जायो। दिनै बे भिडिअनि गेजेरजों मानाव गेदेर बर'निफ्राय सानै एमपि रायजो सभा एन्ड लक सभा मिस्टार रोनगोरा नार्जारी एन्ड जयन्त बसुमतारी सार बिथांमोना जे बर'निफ्राय एमपि जाबाय, बिथांमोना बर' हारिनि थाखायल' मावनांगौ आं बेखौ बुङाखै, बे ओनसोलनि थाखाय गावबागाव कनस्टिटुवेन्सिनि थाखाय बा बिटिसि हालामनि थाखाय बिथांमोना मिथिजानाय मा खामानि मावदों, रायजो राजाजों मिथिजानाय मा खामानि मावदों ना सिङाव मावखुमादों नामा जोंसो मिथियाखै। आरो सोरबा मिथियोबा बेखौ फोरमायहर। गावबागाव खामानि मावनायखौथ' गावबागाव बुंनानै लानो उसुबिदा मोनो, नाथाय गुबुननि खुगानिफ्राय जों खोनायोब्ला खिन्थु सैथोखौ खोन्थानांगोन। सोरबा सासे खोन्थायोब्ला ससियेल मिडियानि गेजेरजों जों एसे हिस्ट्रि हिसाबै थानायखौ जों एसे नुस'नोब्ला मोजां मोनो। नाथाय आंनि नोजोराव दिनैसिमबो बिथांमोना माबा मोनसे रायजोजों मिथिजानाय खामानि मावफेराखै। दिनै दिल्लीयाव थांनानै नैबेनि बिटिसिनि दैदेनगिरिया हजोंहाय माबादि दैदेनगिरिनि हाबा मावो बे मोनसे एग्जाम्पल जानानै थानोसैना। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो मिथिनो थाखाय চেষ্টা খালামগोন। আজিৰ ভিডিঅ'ৰ দ্বাৰা এই কথাটো জানিবলৈ মই চেষ্টা কৰিম যে আমাৰ ৰাজ্যসভা আৰু লোকসভাৰ এমপি দুজন আছে बर' জাতিৰ পৰা, बर' সম্প্ৰদায়ৰ পৰা, रोनगोरा नार्जारी एन्ड जयन्त बसुमतारी ডাঙৰীয়া। ৰাইজসকলে জানিব পৰা কিছুমান ডাঙৰ কাম তেখেতসকলে সম্পূৰ্ণ কৰিছে নাকি না আজিলৈকে কৰা নাই, এই কথাটো কোনোবা যদি ছ'চিয়েল মিডিয়াৰ দ্বাৰা দেখুৱাই দিয়ে আমিতো শান্তি লাগিব, এক্সাম্পল হিচাপে থাকিব। নহ'লে তেখেতসকলে নিজৰ নিজৰ টেনুৰত যদি একো কাম কৰিব পৰা নাই তেনেহ'লে এক্সাম্পল হিচাপে বড়োৰ হিষ্ট্ৰীত, বড়ো বুৰঞ্জীত তেখেতসকলে থাকিব যে অমুক অমুক এমপিৰ সময়ত তেখেতসকলে নিজৰ সমষ্টিত বা বড়ো সম্প্ৰদায়ৰ কাৰণে, বড়ো জাতিৰ কাৰণে বা বিটিসি অঞ্চলত বসবাস কৰা সকলো ৰাইজৰ কাৰণে একো কাম কৰিব পৰা নাই বুলি হিষ্ট্ৰীত লিখা থাকিব। আমি এই কথাটো পঢ়িবলৈ পাব। दा बे दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेखौ मिथिनो सेस्था खालामगोन। दा मोनसे खोथाखौ आङो बुंग्रोनो सानदों जे आङो सावथालनि भिडिअ लाबोबाय थादोंमोन, बेवहाय माखासे बर' सुबुंफ्रा गाज्रि नङा, कमेन्ट्सआ ओरैबायदि कमेन्ट्स हरदों जे इउटुबारफोर नालाय सावथालफ्राबो बर'फ्रानो लिरदों दे बेखौ। दा बिथांमोनाथ' बुंखागोन नोंहा मा गरम जानांगौ दं, बिथांमोनाथ' इउटुबार नालाय बुंखागोन सिन्था गैया होननानै बुंहरदों। बाथ्रायाथ' गाज्रि नङा, नाथाय खोथाया बेल'नो सासे बर' सुबुं जानानै नोंथांमोना बैसिनि फेभाराव नङा आंनि फेभाराव लिरनो हायोमोन आरो आं बेखौल' रिकुवेस्ट खालामबाय जे आं जे एसेबां गाज्रि गाज्रि कमेन्ट्स हरजादों, भिडिअ लाबोजादों आरो मेसेन्जाराव हरदों, आंबो रिप्लाइ खालामदों, आं बेखौथ' भिडिअ लाबोआ। दा बेनिफ्राय आंनि फेभाराव कमेन्ट्सखौ लिरनो हायोमोन, खारन बेयो मोनसे जाथियता सेन्टिमेन्टेल माखासे खोथा नालाय होनजादावबा होनजादावना डाइरेक्ट नंथारैखौ एन्सार होनांगौ। खारना बहाय जों इन्डिजिनियास पिपलखौसो बिथांमोना होखारनायनि खोथा बुङोब्ला आसामनिफ्राय गावसिनि हाखौसो लादों होनोब्ला जोंसो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव बिथांमोनखौ ट्राइबेल नङाब्लाबो गुबुनाव जानो हागौ दे, गुबुनाव जानो हागौ, जोङो जानो थानो लोंनो मिनिनो खुसि रंजा बिसि फिसा खांनो संसार जानो सुबिदा होदों। बेनि थाखाय बिथांमोना जोंखौ थेंक्स होनांगौसो, सावथालफ्रा, आदिबासि सावथालफ्रा जोंसो होदों सुबिदा, नङाबाथ' नों मालांखौनो होनखाबायना 75 इयार्स जायागौ माने रायजो जानाया फिरि मोनथाम। दा बेफोरबायदि खोथाखौ लानानै जानला मोनला बिसोर बुंनायाव जों थानो हायैनि बेखौ बुंनाय जादों। दा बाथ्राया मा, बेथ' बे जोङो गोरा स्ट्रं जानांगौ। मोनसे खोथाया जाहैबाय आरोबाव, दा आंनि नुनायाव
मानाव गेदेर रोंगोरा नार्जारि सार, मानाव गेदेर जयन्त बसुमतारी सार बिथांमोना जेबो बिटिसि ओनसोलनि थाखाय खामानि मावाखै। आरो दा सासे थांबावबाय एमपि हिसाबै प्रमद बर' बिथाङा मा मावगोन बेखौ जों मिथिया। नाथाय बिथाङा थांबाय, बिथाङाबो प्रमद बर' बिथाङाबो रोंगोरा नार्जारि सार, जयन्त बसुमतारी सारमोन बादि जाहाथे ओरैनो गावबागाव टेनुराव, आंहालाय मा टाइम फैबा आंहा आंनि बुंनांगौखौ बुंगोन, जौगा दा जौगा बेथन मोनबानो जायो होननायजों थाङो ना माबा मोनसे मावनानै दिन्थियो बेखौसो जों नेदों रायजो राजाफ्रा नेदों। नाथाय बर'निफ्राय सानै एमपि बिथांमोना दासिमाव रायजोजों मिथिजानाय मा खामानि मावखो जों मिथिनो लुबैदों। 5 बोसोर समा ओरैनो नङा आरो जोंनिफ्राय एमपि थांनायाबो ओरैनो नङा। दा बिथांमोना रायजो राजाजों मिथिजानाय, गावजों गाव लिटारजों बाख्नायलायबाय थानायखौ होनाखैलै आं, जों मिथिनाय पाब्लिकफ्रा फुरा मिथिनाय। जेरैहाय हाग्रामा महिलारि सारखौ मिथिया होमबा, ओइ उमुक हाग्रामा ब्रिज बानायदों, ओइ नैबे ब्लेक टपिंआ बिथां बानायनाय, ओइ उमुक जायगायाव उमुक ड्रेना उमुक बानायनाय, बेबादि मिन्थिजानाय। इन्जिनियार कलेजआव उमुक बानायनाय, इउनिभारसिटिया उमुक बानायनाय, बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारखौथ' आं होनखांखाबाय, CIT हाग्रामा महिलारि सार बानायनाय, बेफोरबादि मिथिजानाय, रायजोजों मिथिजानाय, जोंजों मिथिजानाय एमपি হওয়ার পিছত এই দুইজন ব্যক্তি, দুইজন নেতায়ে আমার রায় সকলের কারণে নিজের সমষ্টিত কি কাম কৰিছে, রায় সকলে জানিব পাৰা কিছুমান কাম, ডাঙৰ কামটো নালাগে, সৰু হলে চলিব, मा मावदों बिथांमोना जों बेखौ এইটো আমি 100% বিচাৰো কি কাম কৰিছে তেখেতসকলে। এনে আমি বেতন পাব, টাইম আহিলে মই কিছুমান কথা দাঙি ধৰিব পাৰ্লিয়ামেণ্টত গৈ, এই কথাটো হিচাপ কৰি থাকিলে নহ'ব। কিন্তু দায়িত্ব পাইছে যদি ৰাইজসকলে আপোনালোকক ৰিপ্ৰেজেণ্টেটিভ হিচাপে চুজ কৰিছে, বাছনি কৰিছে, ডিউটিটো কৰিবই লাগিব। ডিউটি তো নিভাना ही पड़ेगा आप लोग। बेनो मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमाय। थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ।